हेल' लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरनाय थाबाय जायफोर बिथांमोनाखि स्टाफ सिलेक्शन कमिशन थामहिनबा एसएससी आव माल्टिटास्किं स्टाफ नन टेक्निकल स्टाफनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि थाखाय बेखिनियाव जोबोरै मोजां खौरां ओंखारनानै फैदों बुंदों एसएससी नि जे जानो गोनां एग्जाम बे एग्जामनि थाखाय बिथांमोननि जे एडमिट कार्ड बेखौ दा डाउनलड खालामनो हासिगोन होननानै बुंदों बिदिब्ला माबोरै डाउनलड खालामगोन आरो बेनि एग्जाम डेटआ माब्लानिफ्राय जागोन बेवहाय फोरमायखानाय बायदि नोंथांमोननो गासैबो खौरांखौ बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो एसएससी नि अफिसियेल नटिफिकेशनाव फोरमायखानाय बायदिब्ला नोंथांमोना मिथिगौ जे एग्जाम नेमाव दङ MTS थामहिनबा माल्टिटास्किं स्टाफ एग्जामिनेशन 2021 बेबायदिनो पस्टनि नेमा जाबाय MTS आरो हाविलदार पस्टनि थाखाय बेवहाय गासै टटेल पस्ट दङमोन 7301 टा बेखौ अर्गानाइजेसन खालामदों स्टाफ सिलेक्शन कमिशना आरो नोंथांमोननि जे एग्जाम टाइप बे जागोन कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेशन जागोन होननानै बुंदों आरो बेनि जे एग्जाम डेट बेखौ होदों फैगौ 5 जुलाइनिफ्राय लानानै 22 जुलाइसिम जागोन होननानै बुंदों आरो बेनि जे एडमिट कार्ड बेखौ दिनैनिफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन होननानै बुंदों दानिया फैदो माबोरै डाउनलड खालामनो बेनि एडमिट कार्डखौ नोंथांमोननो बेवहाय फोरमायनानै होनि जे बेवहाय नोंथांमोना एसएससी नि जे अफिसियेल वेबसाइट बेवहाय थांनानैबो नोंथांमोना बेनि जे एडमिट कार्ड बेखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो बेवहाय आं नोंथांमोननो फोरमायनानै होनि जे बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों स्टेटास एन्ड एडमिट कार्ड बेवहाय नोंथांमोना नोंथांमोननि जे रेजिस्ट्रेशन अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाय आइडि बेखौ होनानै आरो नोंथांमोना बेवहाय नोंथांनि जे डेट अफ बार्थ बेखौ होनानैबो नोंथांमोना नोंथांमोननि जे एडमिट कार्ड बेखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो जुदि नङाब्ला नोंथांमोना गाहायथिंजाय फैयोब्ला बेवहाय नुनो मोनगोन जे नोंथांमोननि थाखाय अपसन दंबायो बेवहाय नोंथांनि जे रोल नाम्बार आरो डेट अफ बार्थखौ होनानैबो नोंथांमोना बेवहाय डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो जुदि नङाब्ला मोनसे अपसन नोंथांमोननो बेवहाय होनानै होबावदों जे बुंदों केन्डिडेटनि नाम आरो डेट अफ बार्थखौ होनानैबो नोंथांमोना बेवहाय बेबायदि डाउनलड खालामनानै लानो हागोन होननानै बुंदों एडमिट कार्ड डाउनलड खालामनायनि गासैबोनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथांमोननि सुबिदानि थाखाय होनानै दोनदों नोंथांमोना बेनिनो जायखिजाया मोनसे लिंकनिफ्राय थांनानै नोंथांमोना नोंथांमोननि जि एडमिट कार्ड बेखौ नोंथांमोना गोरलैयैनो डाउनलड खालामनानै लानो हागोन बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ आरो जुदि माबाफोर सोंनो थाबावबायब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामहरनो हागोन आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय दाबावगारदो।